बिटिआरआव फारफ्रोमथिंबो जौगानायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय। दिनै उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव आरो बाखनायजाथाव खौरां। आसाम सोरखारनि सिङाव NESIDS 50 बिथांखिनि हरिसिंगा जौमा गोजौ फरायसालि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होफैयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। हरिसिंगा जौमा गोजौ फरायसालिखौ लुफुंनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय 8 कौटि रांखान्थियारि अनसुंथाइनि हेफाजाब मोनो होननानै फोरमायबावो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय हाबाफारियावनो उदालगुरि जिल्लानि IS जयपाल सिंह ब्रह्म आरो लोगोसे गोबां मेलेमजिबि सोद्रोमाफोरखौबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोनो। फै जों मिन्थिना लानि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनिसिम फोरमायनाय रावखौ। दिनै हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा बेनो जाबाय आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जेब्ला गिबि मन्त्रि हिसाबै बिबान लाजेनो बे समावनो फोसावदोंमोन जे आसामाव थानाय 4000 हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलफोरनि गोदान बिल्डिं लुजोबनाय जागोन आरो बे फोसावनाय बाथ्राखौ बिथाङा महर मोनहोनो थाखायनो 2021 मायथाइयावनो 50 गं फरायसालिनो हायार सेकेन्डारिफोरनो 8 crore आरो हाई स्कुलनो 7 crore रां सेंसन खालामदों। बिदिनो बोसोरै बोसोरै सेंसन खालामै थांनाय बोसोर उदालगुरि समस्तिनि सिङाव गंब्रै फरायसालिनो हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारिफोरनो बे हाई स्कुलनो 7 crore आरो हायार सेकेन्डारिनो 8 crore बिदि रां अनसुंथाइ होनो होननानै घोषणा खालामदों। आरो बे मथेनो जोंनि उदालगुरि समस्तिनि सिङाव उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुल, बेनिफ्राय हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुल, खावरं हायार सेकेन्डारि गोदानै डिक्लेयार खालामनाय खावरं हायार सेकेन्डारि स्कुल आरो बेंबारि हाई स्कुल बे गंब्रै फरायसालिनो रां अनसुंथाइ होबाय आरो बे रांजोंनो गोदान फरायसालिनि न' लुगोन होननानै दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों, गाबोन समफोरनिफ्राय बे खामानिया स्टार्ट जासिगोन। आरो बेनिखायनो बे गोदान बिल्डिङा जायोबा जोंनि हरिसिंगा स्कुलनि जि गोजाम बिल्डिं जेरावहाय क्लास खालामनाय असुबिदा दं बेफोर बोस्रांनानै गोदान मोनसे बिल्डिं मोननायाव अन्ततः जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा मोजां परिबेखाव थानानै फरायनायनि आरो फोरोंनायनि खाबु मोनसिगोन। बेनिखायनो दिनै जि आधारहिला दिनै मा बुंगोन अन्थाइ खाम्फा गायसन जाबाय, बे गाबोन समफोर मोनसे मोजां न'आव महर मोनगोन। आरो आं बेनिखायनो खावलायदों बे लकेल जायफोर मानसि दं बिथांमोना जाहाथे बे न'खौ लुनाय समाव एसे मोजाङै नोजोर होयो, जाहाथे थिकादार फं खालामनानैसो मोजाङै लुना गालाङो। मानोना सरकारनि सरकारनि आसुनि गेजेरजों जिफोर न' लुयो बेखौ प्राय 30 बोसोर बा 40 बोसोरनि थांखि लानो लुनाय जायो। मोजां खामानि मावबाथ' बाराबो लास्टिं जागोन, खिन्थु फं खालामनानै जाहाथा बानायना गालांबा हयथ' बे 10 बोसोरसोआवनो बायनोबो हागौ। आरो जों 10 बोसोरनि थाखाय सानाखै, खिन्थु बे 30 बोसोर बा 40 बोसोर लास्टिं जागोन बेखौ जों आसा खालामदों। बेनिखायनो रायजोफ्रा जाहाथे नोजोर होयो आं बेखौनो खावलायनाय जाबाय। बर' मिडियाम स्कुलफ्राव मिरु जिरु जानायनि कारना जाबाय जे गोबां स्कुलफ्रावनो जोंहा साइन्स टिचार मेथ्स टिचार गैया। बेनिखाय बर' स्टुडेन्टफ्रा खमायलांगासिनो आरो बर' बिजोंनि जिथु माबा फरायसालि बेयो लासैनो गोमालांनायनि अबस्था दङ। दा बेनिखायनो जों गारजेनफ्रा बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजां शिक्षा मोननो थाखाय बर' बिजोंनि सरकारि स्कुलाव जाहाथे हरो बेखौनो खावलायदों। आरो इतिमধ্যে बिटिआर सरकारा गोदानै फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होसिगोन। आरो बेबायदि एपइन्टमेन्ट होयोब्ला आं सानदों जे जि स्कुलफ्राव दा साइन्स टिचार बा मेथ्सनि टिचार गैया बर' मिडियामाव, बेफोरो फुरा जाफुंगोन। आरो अब्ला जों बर' मिडियामखौबो एसे गाजा गोमजायै गोख्रोङै फोरोंहोनायनि शिक्षादान खालामनायनि बेबस्थाखौ मोनगोन। आरो अब्ला हयथ' जों आसा खालामदों जे जोंनि गार्जेनफ्रा बर' बिजोंनि सरकारि स्कुलफ्रावबो हरनो असुबिदा मोननाय नङा, बिथांमोना साहस मोनगोन।